আখাসে কক রকম থাইয়া ডাইরেক্ট সানাই যাচ্ছে ওই ইয়াং ফারে তামুন দংমখা রকম নাই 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 মানে তাও থাইছে বাসা মানে তে সা গানা খাসু ফেলে উকা মই ইয়াং গানা থাকবানো মাই আছে উকুলুক দিছে বাংনাই উকুলুকো যে তংনাই যে পূজার নাই দেও লেনজাক তাবুনো চিনে বিश्रामगंज 9 तारिखआव बाइक रैली खालायखा जों फुनुगै रमान लोगो लोगो मिया हिंगे खुवायो दिनै हिंगे वेस्ट डिस्ट्रिक्टनि लेम्बुसरानि सिमि हेजामारा जरा बाइक रैली प्राय 6000 बाइक रैली आरो थांनि जों खरकनि मानजागै हादुलै जाया कइ फायजाक अबन परे आयां 5 माइल दनि रामपुर थानासो दंखौ आबोखा सानजार जोंनाय आयां सराय जागिसो दखनासो बराराव फास फालिया हनिनाय दिबोनि माइसे फेमिलि अग्लाला अंग थांबाय गनामले सोंनाय केबो सोंनाय किरै अबनो जों ताबुक साया नैया कारिनाय ओ बीजेपी रकनो शिक्षा मारनाय दिनै कासे रुमार किलाय दंगो गुजब सिनि एमएलए सिनि मंत्री नाकि बीजेपी ओ थानानि नाय दंगो उपमुख्यमंत्री मानानि नाय नाय बो थांनि दंगो नैनाय गुजब ब्रति होय दंगो केबो बुबागारानो खिबिनाय सिनि एमएलए मंत्री एमडीसी ईएम केबो थांनिया तांगै आबो सिनि बु एमया मंत्री ईएम नानि एमया जों बुबागारानो लगिरिनाय सिनि गेरेटार त्रिपुरा लेन ते सिनि 125 तम संविधान संशोधन खालायनाय डाइरेक्ट फान्ड मानाने ते बुबागारानो बिनि चबाव लगिरिनानि बागिसो जों लगिरिनानि बागिसो दंगो जों अरे एमएलए एमडीसी मंत्री मानानि बागिया हानि बागै खाजानि ताखौ ते बुखुबसं नरक पालखे जों मा तंगायनाय दिनै केबो बरक रक बीजेपी हाबुनाय महाराजनि हान्या सावो महाराज बिनि कक नारगलिया महाराज गेरेटार त्रिपुरा लेन दाबि थिख्लाय रखा आंगा ताखौनो सोंनानै मुजंगो সেই बीजेपी रकले रुमान स्क्रिप्ट बो रिया हनै सावो गेरेटार त्रिपुरा लेन बो रिया हनै सावो एडिशन बो डाइरेक्ट फान्ड नहीं हनै सावो त्रिपुरा साहब तो कलेज खालाया हनै सावो त्रिपुरा सारावनो तै गाहाम खारिया हनै सावो नों आपाति ओखे नों तामनि बागै हाबैका आपाति ओखे नों तामनि बागै थां महाराजनि फान कमिरनानि बागै महाराजना हान्या सानानि बागै जों आबो बुजिथाय दङो सिदाय दङो जों दिनै आरो तंनाय रक सिनि जथेष्ट बय संखा जों सिका जों केन्ट ताबुक साबनि बागै फाइट खालाय दं जों साबनि बागै फाइट खालाय दं जों सिनि बोसा बोदै सिनि सुबा सांबारंनि बागैनाय अ हावो गाहाम गोरोंगे तङै थां मानानि आबनि बागैसो दिनै जों फाइट खालायसाय दङ दिनै बुबागारानो फियाजावनाय सिनि गोबां बीजेपीनि नेतारक साय दङ खुमुलुं दखल खालायनाय एडिसी दखल खालायनाय एडिसी जतनि बागै एडिसी हरो वानसा तक्सा कोनो बासिया जतन मा तंनाय नै जाओ आबो बोल अमो आन्दोलन खालामनानै याकुलो त्रिपुरा सरंनि जागा जाते केबो सेगिता मानथों त्रिपुरा सरं जाते भबिष्यत बंनि जागा बुइबाय ता सेगजाक्तों बंनि जागा बुइ हाबैता मानथों बंनि जागा केबो पाइता मानथों होननाय जोंनो टिटि एडिसी खायर माने 1984 सनाव छै खायर माने आबनो जों कोनो मते सफायनानै रेगलाक जों तै नायगला खुमुलुंगो सिनि महाराजा वीर विक्रमनि जे स्टेसु कदमा दं माने आबो सफायनाय केबो सिनि बरकनि मोखां सल्यनि आरो मुट्टि काजनि जों आबो रेगलाक आबो नायगलाक हानि बागै खाजानि ताखुबसं बुखुबसं जों तामो मा खालायनाय जों पालखे थामसा मा दंनाय जों शिक्षा मारनाय बोसकांनि एडिसी इलेक्शनाव जों शिक्षा मारनाय ताबोखि शिक्षा रनाय बीजेपीनि काचापनो भोट करि खालायनाय सीपीएम नि काचापनो भोट करि खालायनाय सुदो आंध्रस भोट दैनाय जों शिक्षा मारनाय ताबनि बागै सिनि दफानाव थांनानै बागै ताबनि बागै आंध्रस भोट दैनाय दिनै जेनेरेशन नि गाहामनि बागै ताबनि बागै आंध्रसनाव भोट दैनाय सिनि मानखाय मानानि बागै ताबनि बागै आंध्रसनाव भोट दैनाय सिनि भविष्यत जे फाइने रक सिनि जेनेरेशन जाते गाहामके मा तंनानि बागै तामनि बागै माथानो भोट दैनाय जों जाते सिनि परिनाय रक रोमान स्क्रिप्ट बाय सैनाय परिमानानि बागै जों माथानो भोट मारनाय महाराष्ट्र लगी मारनाय हायसे आबनि बागैसो जों दिनै नरंनि थानि किसा कयनानि मुसुमु सारानि मुसुमु जों जागा बीजेपी रक कोदुंमा क गाहाम थापानाय महाय रुनाय साइकिरि रुनाय होननाय रुनाय जाथोंगा हिंके बरक और 7 बছর 8 बছर की दफा रेखामो और बरक खाय दंगो मोदी है तो मुमकिन है मोदी न सब वोट देने साइतम को मोदी दासिने एडिसियो फाइना वोट बाचा फाइना मोदी दा वोट बाचा फाइना अब
মুদিনো বুট দেখে এডিসি উন্নয়ন নংনাই হিনি যাও মুদিনো বাবা মাসিনো বুট রিনাই তাবুক 12 বছর প্রধানমন্ত্রী কি দংখা 12 বছর ত্রিপুরা সারनि बागै तामो खालायगा जों आबो मा सोंनाय जों आबो मा सिनाय किन्तु सिनि बुबागाराले सिनि बागैनाय कोनो मन्त्रि बुया कोनो पद बुया पद नाय उनाय सिनि दफानि बागैनाय बोसोक सामोन खालाय दं सिनि दफानि बागैनाय बोसोक खालायगा आबो जों जतन नुगु हानि बागै बुखक संनो विशेष खालाय आं कोयनानि मुजुंनाय नरनो विभिन्न बबे पक्का हाम साबाय पनो नर बुबागारानो याखरै ता थांजाबादि हिंगेले सिनि बुसा बुदि दं सिनि भबिष्यत दं बेलाय हामयांनाय जों ताबुकसो गिरि करके मातगो उलतेबो गिरि करं थांनाय कारण अ जागा दिल्ली न फातार हानि बरक हाबैनाय जोंनो टं केसेब सा केसेब सिनि सामुं तमुं नंमुं दाबाक छेगै किबि बाक्या आबो सोंतै अ एडिसि एलाकानि सिमिपनो सेद्रिया मातनाय जों गसक सिमिपनो मा नारतनाय नरनि थानि अबनो बुबागारानो लगिरिनाय केबो याखारि थांलाखनै ए आशा आकांक्षा नारगैनायनो आनि कक सामनि किसिजा अरनो मुथाका जतननो हामबाय खुलुमबायका बुबागारा युगलकथों त्रिपुरा मथा युगलकथों